बे समाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय मान बावहरदों। थांनाय 31 आगस्ट राखि पुर्निमाजों लोब्बा लाखिनानै मिनारि संकस खेराइसालियाव जि फुजा फोरबो, बे फुजा फोरबो फालिनाय समाव कमिटिनि एबा बानजाय आफादनि मानसिफ्रा आंनि न'आव फैनानै आंखौ खावलायफैदोंमोन। थिग बे लेखायैनो आङो जारिमिनारि संकस खेराइसालियाव थांनानै नुजाहैदोंमोन आरो जारिमिनारि संकस खेराइसालिनि जि बानजाय आफादनि जि सुबुंफोर बिथांमोननि थिननाय बायदिबा बिथांमोननि बायदियैनो मोनफ्रोमबो थानसालियाव आङो फुजा बिबार बायदि बायदि बावनायनि गेजेरजों खुलुमदों सिबिदोंमोन। थिग बे समावनो दौदिनिया क्रिया जाखाङो आरो क्रिया जाखांनायनि गेजेरजों बर'फोरनि थांना थानायनि सोमोन्दै, बर'फोरनि जौगानायनि सोमोन्दै, बर' हारिया अरायबो खौसेथिनि गेजेरजों हान्थिलांनांगौनि सोमोन्दै आरोबाव बे समाव बायदि बायदि रावजों बिथाङा जोंखौ सुबुरुन होलांदोंमोन। फुजा जोबखांनायनि उनावनो जि मिडिया पार्सन एबा खौरांगिरिया आंखौ सोंदोंमोन जे नोंथाङा बे जायगायाव बा संकस जारिमिनारि संकस खेराइसालियाव फैनानै माबायदि मोनदों आरो नोंथांजों इसोरफ्रा बा आत्माफ्रा मा मा सावरायलांखो होननानै आंनाव सोंदोंमोन। बेबायदियैनो बै सोंनाय बायदि जि क्रिया जाखांनायनि जि राव जि बोसोन बेखौ आङो मिडियानि सिगाङाव फोरमायनाय जादोंमोन आरो बुंथिनाय जादोंमोन। बे बुंथिनायावनो आंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जाबाय बायबायब्ला निमाहा मोनगोनखौ आं मिजिंथिदों आरो निमाहा होगोन होननानै आं निमाहा बिनायबो जाबाय, खर' गंग्लायै निमाहा बिबाय बयनिसिमबो। स्पेसियेलि आदा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै कन्ट्रभार्सिया जाबाय थादों, आदा होननांगौ होननाय सोदोब बे सोदोबा फैबाय थादों। बे समाव नोंथाङा मा फोरमायो? जिहेथु नोंथाङा गोलाव बोसोर एबसुनि खर्मिमोन, बेखौ लानानै मा खेंफोरथि होनो सानो आदा? एक्सुवेलि बेवहाय आंनि राव नङा, बे जाबाय क्रिया जाखांग्रानि रावमोन। क्रिया जाखांग्राया जोंनो बुंदोंमोन जे बा आं हारसिङै नङा, गोबां सुबुंफोर दंमोन। बेवहाय बुंदोंमोन जे आंखौ हायोब्ला बड'फा बुंनायनिख्रुइ बिदा लेङोब्ला साबसिन जागोन बा गनायथि होब्ला साबसिन जागोन बिथाङा क्रिया जाखांग्राया बुंदोंमोन। आरो बे क्रिया जाखांग्रानि रावखौनो मिडिया एबा खौरांगिरिया सोंनाय बायदि आं फोरमायथि बा खेंफोरथि बा बुंफोरथिदोंमोन। बेवहाय आं बेखौनो बुंगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि आरो नोजोरखौ लानानैनो जों अरायबो सिगाङाव दोननानैनो बायदि बायदि खामानि मावबोबाय थादों। बिदिन्थि महरै जि बड'फा ट्रास्ट, बे ट्रास्टनि गेजेरजों बर' सोलोंसालिफोरखौ बर' बिजोंजों फोरोंनायनि जेरावबो जेरैबो गायसननाय जादों। लोगोसे बड'फा फायखि बान्था होनानै बुहुमाव बड'फानि मुंखौ गायसननो थाखाय जेरावबो जेरैबो गेदेर गेदेर सुबुंफोरनो मान बान्था बावबोबाय थानाय जादों। दिनैसिम जानो हागौ 17 बोसोर जाबाय बे फायखि बान्था होनाया। बेखायनो आंबो जे क्रिया जाखांनायनि जि राव बेखौसो बुंदों। आं बयखौबो नारसिननानै बुङाखै बा बड'फाखौ माने बोखारनानै बिथांखौ बिदा गेदेर लिंनांगौ आं नारसिननानै बुङाखै। जियानो जाया मानो आङो आंनि माबाफोर गोरोन्थि जाबायबा आं बयनिसिमबो निमाहा बिबाय। धन्यबाद।